Praise the Lord, इसोरा बोरथों दिनै जोङो सिरियास टपिक रायलायनि गोजाम रोदाइ आरो गोदान रोदाइनि मिनिं आरो बिनि पार्पसफोरखौ जों रायलायगोन। माबा मोनसे गोरोन्थि बिसोरो खेमा होथों आरो दैदेनथों आरो गोरों मानसिफोरा आंखौ बुजायहरनो हागोन। अरायसम हामबलि आं एक्सेप्ट खालायो। फै जों बे समाव जों इसोरनि सोमोन्दै जों रायलायनि बा इसोरा मा बुंदों गोजाम रोदाइ आरो गोदान रोदाइनि सोमोन्दै। आमेन। बे समाव जों मिथिगौ दिनै उदै बासिनायनि बाथ्रानि बेलायाव जेब्ला जोङो नायो गोजौ उदै बासिनायनि बिसय बेयाव बुंदों गोदान हिनिफ्राय हासिनानै गोजाम हिनि गब्लंखौ रावबो थालिहोआ बे मोनसे आरो एबा गोदान द्राखा बिदैखौ रावबो गोजाम बिगुरनि दिंगियाव सोआ बे मोनसे बे फिदिंनाय बाथ्राजों बा बे बाथ्राजों इसोरा मा बुंनो थांदों जों साफ्रोमबो ख्रिस्ट'नि बिसासिफोरा जिसुजों बायजानाय सासे बेक्तिफोर आरो बे बेक्तिफोरनि गेजेराव जों दिनै गोजाम रोदाइनि बिसासिफोर नङा गोबां दिनै मिन्थिनायफोर दं गोजाम रोदाइखौ फालियो गोदान रोदाइखौ फालिया गोदान रोदाइखौ फालियो गोजाम रोदाइखौ लादेरा बिदिबो बिसासिफोर दं नाथाय आं बेखौसो बुंनो सानदों दिनै स्पेसियेल मेसेजआ दिनै जोंनि ख्रिस्ट' बिसासिफोरनि जिबनाव मोनसे इम्परटेन्ट खोथा बुंनो सानदों जिसुआ दिनै गोजाम रोदाइखौ फैनानै लुखांदों बेनिखायनो निउ टेस्टामेन्ट निउ एग्रिमेन्ट निउ गोदानै बानायनाय मोनसे एग्रिमेन्ट बेखौनो बुङो निउ टेस्टामेन्ट आरो अल्ड टेस्टामेन्टनि ओंथियानो जाबाय गोजाम नियम निथि जायखौ गोदानै बानायफिननानै होदों जाय दुर्ग'आ गैलामोन बेखौ गोदानै बानायफिननानै मोजां डिसिप्लिन खालामना होदों आं बुङा गोजामखौ नाङा गोदानखौबो नांगौ बिनि सायावनो जोंनि इसोर फोथायनायनि फाउन्डेसन अके नाथाय बे गोजामा जोंखौ मा फोरोङो बेखौ जोङो मोजाङै क्लियारै मिथिनो हागोन नाम्बार 1 दिनै गोजाम रोदानि बिसय आं रायलायनि गोजाम रोदायाव दिनै ल' हिसाबै कानुन हिसाबै इजराइलफोरनो इसोरा मसेनि दारै आयेन होदोंमोन मा होनदों जेब्ला बिसोर मरुभूमियाव इजिप्टनिफ्राय बिसोरो जेब्ला कानान फारसे दावबायनाय बे मा होनदों लामायाव बिथांमोननो आयेन होदों बिसोरखौ माबायदि हुन्थुस्थ' खुलुमनांगौ आरो बेखौ जास्ट इजराइलफोरनि जिबनाव मोनसे टेम्परारि हिसाबैसो होनाय आं बुङाखै 10 कामान्डमेन्टआ टेम्परारि नङा खायसे नियम नितिफोरखौ जेरै सेक्रिफाइसियेल नियम प्रिसुड नियम बेबायदि नियमफोरा बे जाबाय मोनसे सायखंसो रियेल पिक्सारा फैनो बाखि बेनि मोनसे सायखं जेरै बोलि होनायनि मोनसे हुदा बे जाय बोलिया मोनसे उननि फैगोन रियेल पिक्सारनि इमेज जि ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय पाप बोलि जाफैगोन बे मेन्दाया बेखौ रुजुदों जेरै प्रिस्टलि फेमिलि जोंनो गोदान रोदाइनि मोनसे प्रिस्टलि फेमिलि होनना बुंदों बे पिटारनि लिरजानाय गांसेनि लाइजामाव मा बुंदों गोदान टेस्टामेन्टनि जोङो मा होनदों जिसुनि मा होनदों प्रिस्टहुड फेमिलि राजानि मा होनो पुर'हित दौरिनि बंस होनना बुंदों ओंखायनो जों दिनै गोजाम आरो गोदान रोदायाव जोंहा कनफिउज जानो गोनां गैया बिसासिफोरा जों जिसुनि सेलाफोर जिसुआ जेखौ मावनो होदों बेखौ मावनाया जोंनि कर्तब्य गोजाम रोदाया गोजाम जालांबाय जायखौ जोङो बिथा खालायनानै सोना थायो आं बुङाथे अल्ड टेस्टामेन्टखौ नाङा अल्ड टेस्टामेन्टनि जिथु 10 कामान्डमेन्टनि रुल्सफोरखौ मोननै कामान्डमेन्टजोंनो जिसु ख्रिस्ट'आ फोजोबना होनाय जोङो मोननो हायो गावनि इसोरखौ गोसो मोदोम जिउ दंनाय गासै बोलोजों गासै महिमा खालायनायनि बिसय मोनसे कामान्डमेन्ट बुंदों आरो मोनसेया बुंदों मा गावनि फारागफोरखौ गावखौ बायदि अन 10 कामान्डमेन्टखौ बेयावनो दाजाबदेरदों आरो गासैबो कामान्डमेन्टआ बेयावनो दंजोबो बुंनो थाङोबा अल्ड टेस्टामेन्टनि रुल एन्ड रेगुलेसनफोरा बेनिखायनो अल्ड टेस्टामेन्टआव फिसा रुलफोर दं जाय रुलफोरा दिनै बुंनो थाङोबा 613ता रुल दं बे 613ता रुलखौ बे ल'खौ नों मालाबा कमप्लिट खालायजोबनो हाया 10 कामान्डमेन्टखौनो हायाखैबा आरो 613ता कामान्डमेन्टखौ नों बोरै फालिनो हाया बेनिखायनो बेयावबो बोसोना बुंदों मथिउनि 9नि 16-17 बुंदों गोजाम जालांनाय जि आरो गोदान जालांनाय जि मालाबाबो लोगो बिसोरखौ सुथेदोबाथाय थरायलायगोन होनना बुंदों गोदान
जौखौ गोजाम जौ दिंग्रियाव सोयोबा बायफ्रुलांगोन जोबफ्रुलांगोन होनना बुंदों। अल्ड टेस्टामेन्ट निउ टेस्टामेन्ट मोननैखौबो जुदि लानानै नों जिउ खुंलाङोबा बोलि बिदान होनाय रुलाबो दिनैसिमबो दंबा इसोरखौ खुलुमनाय नियम निति बै इजराइलफोरा जि बानायबाय थायो दासिमबो बेबायदि रुलानो दंबा नों जिसुनि गोदान रदायनि थैजों बायजानायनि मिनिङा मा जाखो? जिसु ख्रिस्ट'आ फैनानै कमप्लिट खालायफैनायनि मिनिङा मा जाखो? इट इज फिनिश होनना बुंनायनि रैसुआ मा जाखो क्रुसाव? बेनि रैस' थानाय नङा। बेखायनो आंनि आंगोफोर जों गोदान बिश्वासि मानसिफोर ओंखायनो सम सम बाइबेलाव जों मोननो हादों मा होनदों रमारिनि लिरजानाय आयेन आरो पापनि बाथ्रायाव बुंदों चेप्टार 7 भार्स 7, 8, 9 आव बुंदों अब्ला आयेना पाप होननानै जोङो बुङोना आयेना पाप नङा। आयेना पाप मावनाङा होननानै देखायो। बेनिखायनो जों पापखौ मिथिगौ। आयेन बारसिनायानो पाप मिथिबाय। आरो बेनिखायनो बुंदों मसेनि खायसे रुलफोराव जाय नियम नितिफोरा इसोरनि एगेन्स्ट जायो बे रुलफोरखौ रिफर्मेसन खालायनानै इसोरा रिक्रिएट खालायनानै जोंनो होदों जिउआव आत्मिकता जिबनाव। बेनिखायनो सम सम बुंदों मा होनदों गोजाम रदायनि खायसे रुलफोरा बुथारनायखौ लाबोयो। लेटार स्पिरिट गिभ्स लाइफ होनना बुंदों इसोरा जोंनो बोलो होयो। गोदान रदायनि मसेनि लिरनाय आयेनजों नङा जिसुनिसो। आयेना थैनायखौ लाबोयो नाथाय जिउआ गोथांखौ होयो। 2 करिन्थियाननि 3:6 जों बेनो हायो लेटार स्पिरिट गिभ्स लाइफ। व्हाट द लेटार? मसेनि जिथु होनाय अल्ड टेस्टामेन्टनि खायसे रुल नियम निति बे नियम नितिफोरा जोंनो जिउ होनो हाया। टेम्परारि जोंनो बे समाव इजराइलफोरनो होनाय नियम निति बियो दिनै गोदान रदायनि जों बिश्वासि जेला जिसुआ मा बुंदों बेखौ फालिबाय थानाय। जिसुनि नियमा जाबाय गोथार जिउजों जोंखौ एक्सट्रा माइल अभारकामार जानो हानाय मोनसे बोलो होनाय जेराव माय ग्रेस इज साफिसियेन्ट दो इउ आर साफारिं दो इउ आर फोरबो नों जिखुनु परिस्थितियाव थाया आंनि अननाया थोजासे। बे अननाया ओरैबायदि मोनसे मा होनदों बुस्थु ओरैबायदि जाय अननायजों नोङो मा होनदों बे अननायजोंनो बुहुमा थांना दं जेला बेखौ बे इसोरा फोथायबोदों लुखांफैदों। बेखायनो आंनि आंगोफोर बे गोजाम रदाया जोंनि जिबनाव जुदि जों बेखौ फालिजोबनो हायाब्ला थैनायखौ लाबोगोन। मानोना जोङो दिनै जिनाहारिनि बेलायाव जोङो जुदि अभारकाम खालायनोबा मा इसोरनि थुलुंगानाय इसोरनि स्पिरिटनि पावार नांगौ। माबा सासे मोनसे एसे खस्थ' नङा गावनि लुब लालसनिफ्राय मोदोमनि लुबैनायनिफ्राय जिउनिखौ जुदि नों देरहानो हायाब्ला मोदोमनिखौ बोरै देरहानो? बेयाव जोंनो इसोरनि बोलो नांगौ। बेनिखायनो इसोरा जोंनो गोथार जिउ होदों। जों मोननो हायो गोदान रदायनि फारागाव दिनै मोनसे जा स्ट'रि बख'नो हायो जोङो सासे हिन्जाव मानसिया जिनाहारियाव हमजादोंमोन जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ दंमोन बे संसाराव। जिनाहारियाव हमजादोंमोन इन द भेरि एक्ट अफ एडल्टेरि बानायनायाव बेयो हमजादोंमोन। आरो जेब्ला बे जिनाहारि बानायफुनायाव हमजादोंमोन आं सानो हौवाखौथ' बिसोरो बुथारबोखादोंआनो जायोब्ला जिसुनि सेराव बिसोरो लाबोदोंमोन बे हिन्जावखौ। हौवाखौ अलरेडि अन द स्पट बुथारबोखादों। मानो मसेनि आयेनाव अन्थाइजों खुबैथारनो होखादों। जेब्ला बिसोर खुबैथारखाबोदोंआनो उइलेक्सो गैया जों इमाजिन खालायनो हायो। नाथाय बे हिन्जावखौ लाबोदों जिसु ख्रिस्ट'खौ दाय हमनो। बिनि फोरोंनाया माबायदि बे मा फोरोङो बिनि सायाव मा अपिनियन होयो बिनि एगेन्स्टै बुङो नामा मसेनि एगेन्स्टै बुङो नामा? नाथाय जिसु ख्रिस्ट'आ मसेनि एगेन्स्टआवबो बुङाखै। बेखौल' बुंदों नोंसोरनि गेजेराव सोर पाप मावाखै बेथ' पापिखा नोंसोरनि गेजेराव सोर पाप मावाखै बे अन्थाइजों खुबैग्रो हायोब्ला आं नायनि। नाथाय बयबो पापि बेखौ बिसोरो जाय अन्थाइ खुबैग्रोनो नागिरदों बे मिथिगौ आंबो सामवेर इन माइ लाइफ स्टिल आइ एम अल्सो फेइलार। माबा मोनसे एरियायाव आंबो माबा मोनसे पाप मावनांदों। आं माबोरै अन्थाइ खुबैदोंमोन? गेदेरनिफ्राय उन्दैनिफ्राय गेदेरसिम साफ्रोमबो जायखारलांदों होननानै बोसोन मोननाय दं बेखायनो गसपेलाव। बेखायनो आंनि आंगोफोर जिसुआ बुंदों बे हिन्जावखौ नोंखौ दाय हमनो रावबो गैला नामा? ओहो गुरु रावबो गैला। होमबालाय आंबोलाय दाय हमनोसो थां दिनैनिफ्राय पाप दा मावसै। इसोरनि बोसोना बे नों जुदि जिनाहारि बे बेसाद लाइफआव दंबा दिनैनिफ्राय दा मावसै। बे नोंनि अननायनि दिन। बेनो जाबाय ग्रेसआ नोंनो टाइम होदों सोलायनो। बग्राव गैयि मेन्दाखौ दिनैबो बियो नागिरनानै नोङो सम होदों। फैगौआ नेनानै दं। बे नङा इसोरनि होनाय समखौ जोङो एडभान्टेज मोदोमनि थाखाय बाहायनांगौ। एडभान्टेज लाबाय थानांगौ ना बे नोङो सम होदों नोंनि जिउआव माला मा जागोन मिथिया। जेब्ला माबा मोनसे जागोन नोंहा टाइम गैया जागोन। बेनिखायनो दिनै नोंहा जिउ दं। नों जुदि पाप मावदोंबा गोसो सोलाय। टुडे इज द डे अफ सेलिब्रेसन। बेनिखायनो जों मिथिगौ गोजाम रदाया जोंनो मा होनदों मोनसे
आत्मिकता जिबननि बेलायाव माबायदि थांना थानांगौ बेखौ जोङो देखायनांगौ। गोजाम रदाया फिजिकेलि एपियारेन्स, शारीरिक मांख'आव जानाय जुद्ध, शारीरिक मांख'आव जानाय मोनसे मा होनदों आत्मिक दावहा, मोदोमनि दावहा, आयेननि दावहा, आयेनखौ माबायदि फालिनांगौ। नाथाय जिउनि होनाय जि बोसोना बे आत्मानि जिथु अल्ड टेस्टामेन्टनि जिथु रुलफोरा बे आत्मानि रावाव सोलायो। गोदो जुद्ध नांदोंमोन राजा रानिफोरा, जों मिथिगौ। जजेस मोना, सेमसन मोना, डेभिड मोना नांदोंमोन। नाथाय बे जुद्धआ दिनै जोंनि आत्मिकता लेभेलनि खोमसिनि बोलो जाय कन्ट्रल खालामनाय दं। बेनिखायनो बाइबेलनि इफिसियासआव बहाबा बुंनाय दं, जोंनि दावहाया बे मेगनजों नुनाय फिजिकेलजों नङा, नुनो मोनै खोमसिनि बोलोखौ जाय कन्ट्रल खालामनाय दं, बे डार्कनेस खोमसिनि बोलोजोंसो जोंनि जुद्धआ। होमबा नों सानना नाय, जोंनि जुद्धआ सोर? बैनिफ्राय जों सोलोंनो मोन्दों, फिजिकेलि दावहानिफ्राय जों आत्मिकता दावहाखौ जों सोलोंनो मोन्दों। आरो बे जोंनि गुदि, बेखौ सोनारनानै जों जिउ खुङो। बे नङा आं अल्ड टेस्टामेन्टखौ नाङा होननानै बुङाखै। आं बेखौसो बुंदों, गोदान रदायनि जों निउ एग्रिमेन्टनि जेराव आनकमप्लिसनखौ कमप्लिट खालामनो जिसु ख्रिस्ट'आ फैदों। बे लामाजों थाङोब्ला, आंनि लामाजों थाङोब्ला सोरगो मोनगोन, बे लामाखौ जों लादों। बेनिखायनो गोबां मानसिफोरखौ आं बुजायनो सानदों, दिनै गोजाम आरो गोदान रदायनि मेसेजफोरखौ मिक्सआप खालामनानै मालाबा आयेन लाबोयो। बे आयेनफोराबो जाया। थद्रब खोथा मोनसे सिम्पोल रावखौबो जों रायज्लायनाय गिर्जानि बेक्ति हिसाबै आं बुङा सोरबाखौ बेक्तिखौ बिदि मावथारनांगौ होननानै। नाथाय जोङो जास्ट गियाननि हिसाबै रायज्लायजायो। जों गोदान रदायाव मालाबाबो जोङो मा होनदों 110 दान बिनायनि बिसय जोङो मोननो हाया, बाइबेल भार्स गैया। खिन्थु गोजाम रदायाव मालाखियाव जों मोननो हायो, इजराइलफोरनि जिउ खुंबोनायाव जों मोननो हायो। बिसोर 110 आयेना बिदों नालाय, बाइबेलाव बिदों नालाय, इसोरनो होफैथारोमोन। बिसोर दंबाबो गैयाबाबो, आबाद जाबाबो जायाबाबो 110 आरजिनायनिफ्राय होथारनांगौ आयेन दङ। नों गोसोआव सोमखे लानानै, गोसोआव नोङो खुसि गैयाबाबो नों होफैथारनांगोन, मानोना इसोरा बिथारदों। आरो बेखौनो निउ टेस्टामेन्टआव जों नुनो मोनो, जाया रंजा खुसि होयो, इसोरा बेखौ नाजावो। खुलुमनायनि बेलायावबो रंजा खुसि जाया खुलुमो, इसोरा बेखौ नाजावो। गतिके जोंनि गोजाम रदायाव जाबाय मा होनदों, गोसो इसिंनिफ्राय नों जेखौ होगोन, इसोरा बेखौ सन्तुष्टि नायगोन। बे नङा नों खेरपन होबाबो इसोरा मिथिगौ नोंनि मेन्टेलिटिखौ माबायदि। नोंहा जुदि इसोरखौ अननाय दंबा, नों थाइसेनो होना गोजोना, नों थाइनै होना गोजोना। हाय नों मा 110, 100 मा 10 थाखाल' होगोन नोंलाय, 100 नों 50 थाखा होना फैगोन। जेब्ला बे नों अननायाव गोलैगोन, जाय अनलायनायाव गोलैयो बे मिथिगौ। गिफ्ट हैनाय, माबा हैनाय, एखेबारे 2 लाख 3 लाखनि घरि बायना होनाय, हिन्जावनो गोदान दख'ना 14-15 हाजारनि बायना होनाय, बे अननाय। बे नङा दे, नै 500 थाखानि दख'ना लांना हैदों, बा नै 200 थाखानि लांना हैदों। बेयो बिराद हिन्जावखौ नालाय, बेसे दामिनि 50 हाजारनि दख'ना, 40 हाजारनि दख'ना जों बायना होनायखौ नुयो। बे अननाय, गेदेर अननायखौ देखायनाय जादों। दख'नानि बेलायाव आं ओरै जास्ट एग्जाम्पोल्स होदों। बेबायदिनो अननाय, सोरबाया बिल्डिं गिफ्ट होदों, गारि गिफ्ट होदों, गेदेर अननाय। इसोरनो 10 थाखा एबा बोरै जानो, आं बेखौ मा। बेनिखायनो नोङो जेब्ला इसोरनि अननायखौ बुजिगोन, नों 110ल' होनाय नङा, इभेन नोङो 110नि सायाव होगोन। नाथाय नों इसोरखौ मिथियालाय, गिर्जानि लिडार्सफोरा उपाय गैया, बेखौ गोजाम रदायनिखौ गोदान रदायाव बारनानै 110 होथारनांगौ होननानै बिसासिफोरनो फोरोंनो गोनां जाना फैदों। नाथाय नों अननायाव गोलैबा मा 110, 1 लाख मोननायाव मा 10,000 होगोन, 1 लाख मोननायाव 20-30 हाजार होगोन। नोङो इसोरनि रायजोनि थाखाय नों जुदि इसोरनि अननायखौ बुजियोबा, इसोरनि उपहारखौ जिबनाव बुजियोब्ला, मा 110, मा गथि होनोंलाय इसोरनो। इसोरा होनदों नों होयोबा आंबो नोंनो मा होनदों बेलसाजों हायनानै होगोन, नारसो होबा आं उसेक लायजासे होगोन होनना बुंदों इसोरा। बेयाव 110नि खोथा फैबाय, बेयाव ल'नि खोथा फैबाय, बेयाव अननायनि खोथा फैदों, बेयाव अनुग्रहनि खोथा फैदों। बे जाबाय निउ टेस्टामेन्टनि स्टाइल। जिसुनि माने थैजों बायजानाय अननायनि बेन्दोंनि जिउ खुंनायनि स्टाइल, जाय स्टाइला दिनै नोंखौ माने अभारफ्ल' जिउ खुंनायनि मोनसे लाइफ स्टाइल होयो। नाथाय नों केयारपिनबा, नों निउ टेस्टामेन्ट बाइबेलखौ थक बुजिबा हाया। दान होनायनि बेलायाव नाय, बे थाइसे होदों, एसे थाखा होदों, बिसोर बांसिन होना बुंदों माबाय मा होनो रान्दि हिन्जावा। ओमफ्राय सोरबाया जायफोरा गारिजों लाबोदों, थेलाजों लाबोदों, गावसोरनि गराइफोरजों लाबोदों, बेखौ होनबावाखै। अबभियासलि नुनायाव बे रान्दि हिन्जावनि एमाउन्टआ बिसोरनि कम्पेरिजनाव आकाश पाताल फाराग। अब्लाबो इसोरा जिसु ख्रिस्ट'आ होनदों बे बांसिन होदों।
बेनि बायदि फिउचारखौ नायना होआखै बियो दायो मा जागोन दा हराव मा जागोन नायाखै जोंबो जुदि इसोरखौ फोथायोब्ला जोंनाव बे मेन्टेलिटिया सेटआप जागोन इसोरखौ आयेनजों फोथायोब्ला बे 110ल' थागोन नोंना जिबन 110 आरो बे गिर्जायाव थांबा 10 20 थागोन नाथाय बेखौ बुङाखै 110नि बेलायाव आरो दिनै दान होनायनि बेलायाव बेखौबो बुंदेरलांबाय जास्ट खिन्थु जों बेखौ बुंदों जों निउ टेस्टामेन्टनि बिलिभारलाय इट्स अभारफ्ल' लाभ जयास लाभ रंजा बाजा होनाय खुलुमनाय जिउजों आरो बेखौ नागिरदों इसोर बेनिखायनो बुंदों ख्रिस्ट'नियाव जाया दं गोजामा थाङो गोदाना फैयो those who are in Christ they are new creation all has gone new has come if you are a new creation follow up the New Testament rule and follow the Old Testament command is your spiritual message in your life enjoy Old Testamentनि रुलफोरा जाय इम्पर्टेन्ट बेखौ गोदान रदायावबो लिरखादों गोदान रदायावबो लिरखादों बोलि बिधान बिसय होनाय लिराखै होनाङा मुर्ति खुलुमनायनि बिसय लिरदों खुलुमनाङा हा रावबो दिनै फादार गैया रावबो दिनै इसोरनि स्पेशल गैया we are the children of God सोरबाया जुदि बिगासे अधिकार मोनोबा आंबो बिगासे अधिकार मोनो आंबो बिनिनो फिसा सोरबाया जुदि बिगानै अधिकार मोनोबा आंबो बिगानै अधिकार मोनगोन you should know that you are the New Testament priesthood family नों राजानि बंश priesthood family बेनिखायनो नों बुजि नोंखौ इसोरा सायख'दों नों गोदान रदायनि बिश्वासी पुरुहित जों सोरबा पास्टार एभान्जेलिस्ट सोरनावबा सोनारबाय थास्लायस्लाय निजि संना जानो सोलों बाइबेलाव बुंदों निजि संना जानो सोलों मालायनि संनाय रान्दिनि संनाय पास्टारनि आर'जखौल' पास्टारनि मेसेजखौल' पास्टारखौ फैना आर'ज खालायबाल' सोखाजागोन बेखौ नङा इसोरा नोंनो अधिकार जाया फोथायगोन बे सोमोनांथाव खामानि मावगोन हा इभेन बुंबावदो बोसोनाव नोंसोर फोथायोब्ला जब्राखौ दांबानो सोखाजागोन आर'जनि खोथायाथ' बाद दोन आर'जनि खोथायाथ' बाद दोन फोथायनानै थाबायोब्ला दांबानो सोखाजागोन होनना बुंदों इसोरा ओरैबायदि क्षमता अधिकार होना दोनदों पावार होना दोनदों जेरै सरकारा पुलिसनो पावार होना दोनदों बे दृष्टिखौ मेनटेन खालाय रुल खालाय आयेनखौ उल्लंघन खालायबा हम जेलावसो आयेन बिसोरनाव अथरिटि पावार दं नोंनोबो बेबायदि अथरिटि पावार दं रुल खालायनानै डेमनिक पावारखौ खोमसिनि बोलोखौ बेखौ नों बुजि माइ फ्रेन्ड नों आयेननि सिङाव नङा नों सोरनोबा थांनानै खोमायाव बुङैबा पाप केमा मोनगोन नों सोरनोबा थांनानै आर'ज खालायजाबा नोङो सलिउसन मोननो हागौ आं मोननो हागौ बुङा नाथाय नों बेखौ बुजिना मोनाखै इसोरादि नोंनो अधिकार होना दोनदों इसोरादि बेनि दारै फैनायखौबो एसेबां मोजां हामजाया इसोरा हामजायो आइ आबा होननानै सिदा बुंनानै बिना लानायखौ इसोरा मोजां मोनो बेनिखायनो बुजि आं बेखायनो सम सम आंनि बिसासिफोरखौ आंनि नङा जोंनि बिसासिफोरखौ सरि समाव गोरोन्थि बुंबा खेमा बिखादो दै जोंनि बिसासिफोरखौ जों बुङो बिसासिफोरखौ जेब्ला जों फोरोङो बुङो एसे गावबा गाव संना जानोबो सोलों जेब्ला गावबा गाव संना जानो नांगोन पास्टार गैयाब्लाबो नों मिथिगोन नोंनि रेसपन्सिबिलिटि सोरबा नोंजों लोगोसे गैयाब्लाबो आर'ज खालायग्रा गैयाब्ला नों निजे बिना लानो रोंगोन बेखौनो बुङो you should learn yourself how to cook and eat don't depend on someone don't depend someone who is a pastor who is an evangelist who is a prophet who is a healer you are the healer you are the new generation priesthood family इसोरा नोंखौ सायख'दों you are the member of kingdom of God इसोरनि फिसाज्ला जाबाय नोङो इसोरनि फिसाज्ला जाबाय इसोरनि son of God नों इसोरनि फिसाज्लाबा नों मा नोंहा अधिकार गैया नामा सब मोननो अधिकार दं बे जोंनि ख्रिस्टियान रायजोआव थांना थानाय मोनसे अफिसनि मोनसे खामानिफोरसो बेबो पास्टार एभान्जेलिस्ट प्रफेट मावग्रा खिन्थु फार्स्ट अफ अल इउ शुड नो देट इसोरा नोंनो अधिकार होदों बेनिखायनो डोन्ट डिपेन्ड एनिवान डिपेन्ड अन गड डिपेन्ड अन द स्क्रिप्चार्स व्हाट सेज द वर्ड अफ गड इसोरा मा बुंदों बेनि सायाव बिश्वास खालाय मानोना जों मिथिगौ दिनै बोसोनाव क्लियार निउ टेस्टामेन्टनि बिश्वासिफोरा मिथिनांगौ मेथाइ थगायजानो नाङा गोबां दिनै लिडार्सफोरा डिपेन्डेन्ट जानायखौ लुबैयो गावनि जिबनाव बेबायदि डिपेन्डेन्ट जानायखौ लुबैयो नाथाय जों बिदि डिपेन्डेन्ट जानो नांगौ रेसपेक्ट होदो आं रेसपेक्ट होना बुङाखै मानि जमा जेब्ला आर'ज खालायगोन खौसे जागोन इसोरा बेयाव थायो आं बुङा पास्टार एभान्जेलिस्टखौ नाखस खालायनांगौ आं बेखौ बुङाखै दै नेगेटिभबो साना आं बेखौसो बुंदों नोंसो नोंदि इसोरनि फिसाज्ला अधिकारदि नोंहा दं आं बेखौसो पइन्ट आउट खालायनो बेखौ स्टिक अन माने स्ट्राइकिं खालायदों आरो नोंनि मेन्टेलिटियाव आं बुङा इसोरनि मावग्राफोरखौ रेसपेक्ट होनाय इउ शुड रेसपेक्ट
God's servant. इसोरनि मावग्राफोरखौ रेसपेक्ट हो, हाजासे रेसपेक्ट हो. रेसपेक्टल' नङा, नोंनि दंनायजोंबो नों हामबाय होन. बे नोंनि गेदेर फोथायनाय आरो इसोरनि हामजायो. इसोरा मोजां खामानियाव अराय सम हामजायो आरो बोर होयो. नाथाय आं बेखौसो बुंदों, डिपेन्डेन्ट मानसि जानाङा. नोङो बे सासे इसोरनि फिसाज्ला, नों बेखौ सिनाय. बेनिखायनो जोङो निउ टेस्टामेन्टनि बिलिभार नालाय, इसोरनि थैजों बायजानाय, इसोरानो दिनै जोंनो बे अधिकारखौ होबाय. जोंखौ प्रिस खालायना दोनबाय, राजानि बंस खालायनानै जोंखौ मा होनदों, पुरुहित खालायबाय. मिथिबाय, गोथारसिन बिन्दोआव हाबनानै जोंखौ इसोरजों रायज्लायनो हानाय क्षमता, गोजौनिफ्राय गाहायसिम बिसिनानै मन्दिरनि जिखौ जिसु ख्रिस्ट' थैनाय समाव इसोरानो बिसिनानै होबाय. गाहायनिफ्राय गोजौसिन, गोजौनिफ्राय गाहायसिम जोंनो सुबिदा होबाय. मन्दिरनि जिया जिलांबाय, जोंनो एलाव होबाय. सादुफोरा माबाफोरा माने प्रिस्टफोरा ओरै मोखां खोबनानै थाङोमोन, बेखौ जोङो आनभिल खालायना थाङोमोन, बेखौ आनभिल खालायजोबनानै होबाय. दा नों फेस टु फेस, मसिया जेब्ला इसोरनि मोखाङाव नायनो खोबथेयोमोन होनना बुंदों, नाथाय जोंनो इसोरनि मोखाङाव जों नायनो हानाय फेस टु फेस माबा चान्स होबाय. न'आ जिया जिलांबाय, गोजौनिफ्राय गासिबो इसोर बिसिनाय एलाव होबाय, जोंखौ एलाव होबाय. बेखायनो इसोरनि अननायखौ बुजि, इसोरा जोंखौ फोसावगोन. इसोरनि प्लानिं, पार्पस, मिशनखौ बुजि, बाइबेलनि डिफारेन्सिटिखौ बुजि. जाय अल्ड टेस्टामेन्टखौ इजराइलफोरा बाहायो, बे अल्ड टेस्टामेन्टखौल' फालिनानै सोरगो मोनहैगोन बे माब्लाबा नङा. नङाबा जिउसफोरा गासैबो सोरगो मोनो. मिथिबाय, जिउसफोरा अल्ड टेस्टामेन्टखौ मानियो, बिसोर थरा. मिथिबाय, नाथाय जों मिथिना मोनो बे अल्ड टेस्टामेन्टखौ मानिना सोरगो मोनगोन मोना. कोई भी believer, I would like to request, if you observing only the New Testament, if you don't follow the New Testament rule and regulation that Christ gave us, if you do not follow, I guarantee you will not go heaven. You will not go heaven. 100%. Write down it in your notebook. Those who do not follow the right path of Jesus Christ, if you do not eat the bread of Jesus, if you do not walk in the path of Jesus, you will never reach the Father kingdom. He is the Father who came down on earth for us. He is a completion. On the cross he said, it's finished. Especially I like to tell those people are in the Philippines, especially I have a Philippine, Sheila. She's Christian, and their denomination believe that Jesus Christ is only messenger. Sheila, listen, Jesus Christ is not a messenger. He is a savior. He is not a prophet only. He is a prophet of life. He is a life giver. Don't think he is a simple prophet only. Sheila, especially for Sheila, their denomination, Jesus खालि prophet नङा, बे जिउ होग्रा सासे व्यक्ति बियो. आमेन. ओंखायनो आंनि आंगोफोर, जोङो जिसुनि मिशन आरो भिजन टारगेटखौ बुजियो. अल्ड टेस्टामेन्ट, निउ टेस्टामेन्ट टारगेटआ बेखौनो फोरोंदों. दिनै गोजाम आरो गोदाननि जौरिंगिरिनि बेलायाव, हिनि बेलायाव बेखौ रुजुदों. आयेना थैनायखौ लाबोयो, अन्नाया, ग्रेसआ जिउखौ होयो. बोसोनाव क्लियार. बेनिखायनो फल' आप. जिसुआ मा बुंदों, जिसुनि थिननाय बायदि थां. जिसुआ बुङाखै निउ टेस्टामेन्टनि बे निउ टेस्टामेन्टनि एडभाइजार हिर'फोरखौ जों एग्जाम्पल लानाया गेदेर बाथ्रा नङा. डेनियेल मोननि जिबनखौ जों एग्जाम्पल ला, बेबायदि जिउ खुं. आं बुङा अल्ड टेस्टामेन्टआव बिसोरनि जिउखौ फल' आप द एग्जाम्पल लाइफ. दिनैनि जुगाव, प्रेजेन्ट जुगावबो सोरबा जुदि हिर' दंबा, फेथ अफ हिर' साधु सुन्दर सिंह, दे आर हिर'. फल' देयार फुटस्टेप, देयार फेथ स्टाइल. गोबां पास्टर एभान्जेलिस्टफोर दं, एग्जाम्पल दं. फल' आप देयार एग्जाम्पल. As they following Christ's footstep, you should also follow their footstep. As the Paul said, follow my footstep as I follow the Christ. There is no mistake, my friend. Follow up is their lifestyle. Follow up Hannah lifestyle.
those omens. Follow up the David lifestyle. Repentance. Though he fall down, he repentance. Like that. सोलायनायनि एग्जाम्पलखौ जों लाबोनो हायो बे हिर'फोरनिफ्राय ओंखायनो फै इसोरा जोंनो मोनसे मेसेज बुंबाय बे मेसेजआ गोजाम आरो गोदान रदाइनि फारागथिया मा गोजाम रदाइया जाबाय गोजाम जालांनाय एग्रिमेन्ट जायखौ टेम्परारि इजराइलफोरनो होदोंमोन बै समाव आरो बेखौनो फुलफिल खालायनो दिनै जिसुआ जोनोम जाफैबाय कमप्लिसन खालायनो बेनिखायनो क्रुसाव फैदोंमोन क्रुसाव थैनाय समावनो जोबबाय रेभेलेशना बुंदों आंनो आल्फा दं आंनो ए आंनो जेड बे बिदिन्थिया हिब्रुनि बे लेटारा देट्स सिम्पल राव आंनो ए आंनो जेड बेनो जागायनाय बेनो जोबनाय आरो बे कमप्लिट खालायनानै सोरखौ जिउ हरदों आफा आंनि जिउखौ लादों जोब्बाय नों मा पार्पास मिशन थिनदों बेनि इसोरा बोरोथों दिनैनिफ्राय जाय बेला those do not believe the Old Testament those who are not following I request to them you should follow up the rule and regulation what the Christ said to us to follow. Believe and baptize. फोथाय आरो बाप्तिजम ला फोथायनाया पास बासायगिरि हिसाबै इनो बाप्तिस्मा ला बे निउ टेस्टामेन्टनि सोरगोआव हाबनायनि मोनसे रुल फोथायनाया फार्स्ट इनिशियेल स्टेप आरो फोथायनायनि मोनसे कमिटमेन्ट खामानिया जाबाय आइडिया जाबाय बाप्तिजम लानाय रुल बैसोदो फाराग गैया 10-15-20 बोसोर मा फाराग बानाय खिन्थु गोरलैनिखौथ' आं मिथिया बाइबेलाव गोरलै बाप्तिस्मा होनाय गैया बेनिखायनो आं एसे कनफिउज इनफेन्ट बाप्तिजम इज नट ए रियेल बाप्तिजम एज द बाइबल सेज जिजास क्राइस्ट जिसु ख्रिस्टआ 30 बोसोराव लादों दे बे जिउसनि कालचार बायदि पुरहितनि मन्दिरनि खामानि मावनो 30 बोसोर जानांगौमोन दे आं बेखौ मानिबाय खिन्थु दिनैनि जुगाव जाया पापखौ सिनायबाय 10-15 बोसोरनिफ्राय जाया पापखौ सिनायबाय औ आफा बासायगिरिनो जाया मिथिबाय बे बाप्तिस्मा लानाया बैसोजों लिमिट गैया दा मुवा गोरलै गथ'खौ 8 दिन 6 दिनाव बाप्तिस्मा होनायनि बिसयथ' बाइबेलाव गैया बेखौ डेडिकेसन दङ इसोरनो लांनानै गथायहैनाय नाम दोननाय दङ डेडिकेसन इज नट ए बाप्ताइज जिसुखौबो 8 दिनाव गथायहैदों मन्दिराव जों मिथिनो मोनो नाथाय बे डेडिकेसना बाप्तिस्मा बेनिखायनो बियो एसेबां 90 किल'मिटार फैना 90 किल' 80 किल'मिटार गोजाननिफ्राय फैना जर्दान दैमायाव जन बाप्तिस्मा दं दैमायाव थब्ल'दों बियो बाप्तिजम इज ए इमार्सन ओंखायनो बे गोदान रदाइनि नियमफोरखौ मेडिटेट फिनज्रियाव दादों बिनि बोसोनखौ मोनसे डिनिमिनेसननि आन्दाराव दादों बिनि डिनिमिनेसननि रावखौ खुला लाबोनो होनो इसोरा बोरैगोन आमेन प्राइज द लर्ड शिशुआ बोरैथों गुसुं बोसोनजों आमेन